बीपीएफ ने बोला इधर में परिवर्तन नहीं हुआ, लेकिन परिवर्तन कितना हुआ ये सबको दिखाई दे रहा है, लेकिन देखना नहीं चाहते लोग। बहुत सारा परिवर्तन हुआ है। इनका टाइम में जो काम किया था इन्होंने, हमारा जो परिस्थिति है अभी पाकिस्तान का जैसा परिस्थिति होने वाला था। इनको टाइम में ठेकेदार लोग जो काम करते थे उनको बिल ही नहीं मिलता था। बिले कौन असेल क्या बिले कौन असेल অসমে কৈ আছো বিল পাওয়া নাছিল ইতিহে বিল দিয়েছে লায়াবিলিটি আমার মানুহে দি আছে বুঝিছে আপোনালোকে বিপিএফৰ সময়ত যেটো কাম কৰিছে বিপিএফৰ সময়ত যেটো কাম কৰিছে এই ঠিকাদাৰৰ বিলাকৰ কাম পইচাটো বিলটো আমাৰ ইউপিপি চৰকাৰে দিছে। আজি বিটিসিৰ পৰা 800 পৰা আজি 1000 কোটিতকৈ বেছি টকা দিয়া হৈছে, কিন্তু প্ৰত্যেক বছৰে 200-300 কোটি টকা খৰচা কৰিব নোৱাৰা হৈ আছে। অথচ কাউন্সিলতো তেনেকা 52 কোটি টকাৰ ট্ৰেক্টৰ নাই। 152 কোটিটো আৰু এইটো ঈশ্বৰেহে ভাবিব। আৰু এইটো আমাৰ তাত 152 কোটি কাউন্সিলত একবারে গড়নাঙৰ থপস্ৰ ডান্সু থাকে बालिमारिनि जथिल बसुमतारी होननाय सासे सुबुङा अना खानायैनो गावथारजादों ओंख्रि फुननानै जोंनि इन्दिबि बिदा फंबायखौ माबायदि होसो होसो गावथारदों फुथारदों देखारदों बे जिनिसा इन्दिबि फंबायफोरा बावना थानो हागौ। बिटिसि सुक्तिखौ अशान्ति सुक्तिमोन होनना बुंदों बे बरबगा। दिनै अशान्तिया सोर खालामदों? बरबजरायाव दिनै बर'खौनो होखारनाय बे शान्ति ना अशान्ति? बा मालाबाफोर समाव जोंहा साम्प्रदायिक अशान्ति फैयोब्ला दायनिगिरिया नैबे बनजार नार्जारिया जागोन। दा बिनि जुनैनो जोङो बिपिएफ जिल्ला कमिटिया जोङो बनजार दैमारिनि एगेन्सै बिनि माखासे गाज्रि बनजार नार्जारिनि एगेन्सै बिनि जे गाज्रि माखासे जेनाखि साम्प्रदायिक जाहां माखासे मामाफोरखौ शहीद परियालखौ बोदनाय जोङो थानायाव जोङो एफआईआर होनाय जाबाय आरो एफआईआर होनाय बायदि जोङो प्रशासनखौ बुंदों बेफोरबायदि मानसिनिफ्राय जोङो साबधान जानांगौ आरो बेखौ शान्ति सम्प्रीति दलीय भाबै जेबो जाहाथे शान्ति सम्प्रीति गावबागाव आगलायनो हायो, रायजोफ्राबो बयबो जानो हायो, खुनु जाहाथे बेवहाय बुथारलायनाय सेथारलायनाय गावलायनाय दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया बेफोरखौ नोजोर होनानै प्रशासना पुलिस प्रशासना बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांनि जे बिबृति होनाय बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बिथांखौ केस होनाय जाबाय। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, जोङो बे समाव सावरायगोन आसामनि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सासे मासिगिरि बर' हारिनिफ्राय बिश्वजित दैमारी सारनि सायाव आरो बिजों लोगोसे इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारनि सायावहाय जोङो गिबियावनो सावरायग्रोगोन। बिनि उनावहाय आङो आरोबाव सासे इउटुबार्स आरो सासे अपोजिशन पार्टी बिपिएफ पार्टीनि सासे मावथि बिसोर सानैनि गेजेरावहाय सावरायनाय जागोन। हयथ' नोंथांमोना गिबियाव इन्ट्र'आवनो आंनि भिडिअखौहाय आन्दाज मोनखाबाय सोरनि थाखाय दिनै बाथ्रा बुंनाय जागोन। फै अब्ला जों रायजोफोर गिबियावनो सासे आसाम एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारी सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंनानै लाग्रोनोसै, नोंसोरबो खोनासंदो। আজি বিটিসিৰ পৰা 800 পৰা আজি 1000 কোটিতকৈ বেছি টকা দিয়া হৈছে, কিন্তু প্ৰত্যেক বছৰে 200-300 কোটি টকা খৰচা কৰিব নোৱাৰা হৈ আছে। অথচ বিটিসিৰ বহুত সমস্যা আছে আৰু এই সমস্যাবিলাক থকাৰ পিছতো পইচা ঘূৰি গৈ আছে। পইচা ঘূৰি যোৱাৰ কাৰণটো হ'ল যে ইয়াত আমি চিষ্টেমেটিকেলি কামটো কৰিব পৰা নাই। মই ভাবোঁ চৰকাৰ যিয়ে নহওক বিটিসিত দৈনন্দিন যিটো সমস্যা ৰাইজে সন্মুখীন হৈ থাকে এই সমস্যাবিলাক সমাধানৰ কাৰণে ব্যৱস্থা লোৱাটো অত্যন্ত দৰকাৰ। আজিলৈকেও মই দেখি আছোঁ যে বিটিসিৰ প্ৰশাসনিক ব্যৱস্থাটো মানে সম্পূৰ্ণ হৈ উঠা নাই। আজি বিটিসিৰ আমাৰ নিজাববীয়াকৈ আমি বিধায়িনী প্ৰক্ৰিয়াটো নিজে নিজৰ মতে কৰি ল'ব পাৰে। যিকোনো আমাৰ যিখিনি ডিপাৰ্টমেণ্ট দিয়া হৈছে এই ডিপাৰ্টমেণ্টৰ মানে ৰুল ৰেগুলেশ্যন এক্টবিলাক নিজে
ফ্ৰেম কৰিব পাৰে, নিজে কাম কৰিব পাৰে। কিন্তু BTCৰ আমাৰ এই বিধায়িনী ব্যৱস্থাই এতিয়ালৈকে ঠিক হোৱা নাই। বিধানসভা আজিলৈকে সম্পূৰ্ণ হোৱা নাই, মানে বিধানসভা ছেক্ৰেটাৰিয়েটটোৱে সম্পূৰ্ণ হোৱা নাই, সকলো অফিচাৰ নাই। বিধানসভাত আমাৰ যিমানখিনি বিভাগৰ কাম কাজ হৈ আছে এইবিলাক চোৱা চিতা কৰাৰ কাৰণে বিধায়িনী কমিটি আমাৰ সম্পূৰ্ণ হৈ উঠা নাই। মানে যিবিলাকে সদায় পৰীক্ষা নিৰীক্ষা কৰি থাকিব লাগে, মনিটৰ কৰি থাকিব লাগে, মানে সেইবিলাক কমিটি কৰিব পাৰে, কাৰণ অফিচাৰ নাই, তাত ষ্টাফ নাই, এইখিনি কৰিব পাৰে। এইটো যেতিয়ালৈকে নকৰে 39টা বা 40টা বিভাগটো যদি আমি কাম কৰিব লাগে তেতিয়াহ'লে বিধায়িনী প্ৰক্ৰিয়াটো ভালদৰে কৰিব নোৱাৰিব। সেইটো প্ৰয়োজন আছে, যিহেতু সাংবিধানিকভাৱে এতিয়া BTC সম্পূৰ্ণ কৰ্তৃত্ব প্ৰদান কৰিছে। অসম চৰকাৰৰ ইয়াত দিয়া ডিপাৰ্টমেণ্টৰ ওপৰত কোনো তাৰ আইন কানুনে ইয়াত আপোনাৰ মানে কভাৰ নকৰে। এতিয়া BTCৰ নিজস্ব আইন কানুনবিলাক মানে ঠিক কৰি ল'ব নোৱাৰাৰ কাৰণে ৰাজ্য চৰকাৰৰ বৰ্তমানৰ নিয়ম কানুনকে ইয়াতে এডপ্ট কৰি ফেলে কামবিলাক কৰি থাকিবলগীয়া হৈছে, যাৰ কাৰণে বিভিন্ন অসুবিধাৰ মাজে মাজে আহি আছে। আজি টাউন এণ্ড কাণ্ট্ৰি প্লেনিং আৰ্বান ডিপাৰ্টমেণ্টৰ BTC ট্ৰেন্সফাৰ ছাবজেক্ট, কিন্তু আজিলৈকে কোনো মিউনিচিপালিটিৰ টাউন কমিটিৰ ইলেকশ্যন পাতিব পৰা নাই, আৰু তাৰ কাৰণে চেণ্ট্ৰেল পুঁজিটো পাবলৈ সক্ষম হোৱা নাই। আৰু নিৰ্বাচন যদি পাতিব লাগে তেতিয়া লেজিছলেশ্যন কৰিব লাগিব, তাতে বিধায়িনী মানে ব্যৱস্থাটো আমি কৰি ল'ব লাগিব, আইন বনাই ল'ব লাগিব, আৰু তেতিয়াহে আমি নিৰ্বাচন পাতিব পাৰিম, আৰু তেতিয়াহে টাউন এলেকাটো আমি ডেভেলপ কৰিব পাৰিম। আৰু যেতিয়ালৈকে টাউন এলেকা ডেভেলপ নহয়, টাউনতে যিহেতু আমাৰ শিক্ষাৰ পৰা আৰম্ভ কৰি স্বাস্থ্যৰ পৰা আৰম্ভ কৰি সকলো মানে ব্যৱস্থাটো থাকে, তো সেই ব্যৱস্থাবিলাক আমাৰ ভাল নহ'ব। निश्चय बिथाङा UPPL खौहाय थांखिनानैहाय आसि दिन्थिनानैहाय UPPL पार्टीखौहाय माब्रै गाख्लायनो हागोन, UPPL पार्टीखौ माब्रै समाजनि गेजेराव रायजो राजानि सिगाङावहाय बिथांखौहाय दायनिगिरि दिन्थिनो हागोन, बेखौ सेस्था खालामनानैहाय दिनै ससियेल मिडियायावहाय रां रुफानि बाथ्रा बुंदों। बिथांनि बुंनाय मथेब्ला UPPL नि CEM प्रमद बर' सारा BTR गभर्नमेन्टआव बर' रायजो राजाफोरखौहाय मोजाङै दैदेननो रोङाखै, आरो बिथाङा फैखानाय फैसाखौहाय रिटार्न खालामहरफिनदों होननानै दिनै जोङो बिश्वजित दैमारि सारनि खुगानिफ्राय खोनादों। बाथ्राया बेसेबां सैथो आंबो मिथिया, नोंबो मिथिया, हयथ' सोरबा मिथिगोन दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय। दानिया जों फै खोनासंनोसै UPPL नि CEM प्रमद बर' सारा बिथांनि सायावहाय मा खुगा बेखेवदों, नोंथांमोना बेखौबो खोनासंनानै लाब्लानो जाबाय। কাউন্সিলতো তেনেকা 52 কোটি টকাৰ ট্ৰেক্টৰ নাই, 152 কোটিটো আৰু এইটো ঈশ্বৰেহে ভাবিব। আৰু এইটো আমাৰ তাত 152 কোটি কাউন্সিলৰ ট্ৰেক্টৰ মানে বাজেটে নাই। আমাৰ গোটেই এগ্ৰিকালচাৰৰ বাজেটটো 27 কোটি। গতিকে আজি কোনোবাই টাইপ মাৰি পেলাই হয়তো বিৰোধীৰ মানুহবিলাক প্ৰচাৰ কৰিছে, বহুত কৰে। এই PNRD ডিপাৰ্টমেণ্টত 500 কোটিৰ ওলাই, স্পৰ্টছ ডিপাৰ্টমেণ্টত 200 কোটিৰ ওলাই, সদায় ওলাই থাকে। আমি বহুত কেছ দিলোঁ, বহুত এইটো FIR দিলোঁ, চ' ইয়াৰ ওপৰত কেছো চলি আছে। কিন্তু এটা চাম আছে, এটা চক্ৰ আছে বদনাম কৰিবলৈ। আজি লিখিছে কিমান প্ৰমোদ বৰই মানে 1000 কোটি খালে, 2000 কোটি খালে, চ' এইবিলাক মানে অবাস্তৱ। গতিকে আজিৰ সময়ত ৰাইজে বুজি পায়, আমিও বুজি পাওঁ। আমি তেনেকুৱা কৰিবলৈ হ'লে মানে বিজনেছ কৰিব গ'লো হয়, সমাজ সেৱা কৰিবলৈ নাহিলে হয়। টকা যদি লাগে বিজনেছ কৰক, সমাজ সেৱা কৰিবলৈ আহিলে টকা পইচাৰ কথা নাই। গতিকে BTR চৰকাৰৰ এই 4 বছৰত এটা টকাও লাইবিলিটি হোৱা নাই, ধাৰ হোৱা নাই। আৰু কোনোবাই কৈছে যে পইচা ঘূৰি গৈছে। আজি AG ৰিপৰ্টবিলাক চাওক, কত 8 পইচাও ঘূৰি যোৱা নাই। কিছুমান ডাঙৰ ডাঙৰ নেতাবিলাকো মানে আনৰিয়েলিষ্টিক কথাবিলাক কৈ মানুহক বিপদে পৰিচালনা কৰিব বিচাৰে। কিন্তু ভুল কথা কৈ, মিছা কথা কৈ যদি ৰাজনীতি কৰিব বিচাৰে, এই ৰাজনীতিটো বেছিদিন নিটিকিব। মিছা কথা কৈ, ভুল কথা কৈ ৰাজনীতি কৰাতকৈ ঘৰত বহি থকাই ভাল, মই সেইটোকে প্ৰিফাৰ কৰোঁ। কিন্তু 35 লাখ জনসাধাৰণ 30-40 বছৰ কিমান মাৰা মাৰি, হিংসা হিংসি বিভিন্ন পৰিৱেশৰ মাজত আহি আজি অলপ হাঁহিবলৈ শিকিছে, হাঁহিবলৈ বিচাৰিছে। মই সকলো জনগোষ্ঠী মিলিজুলি থাকিব বিচাৰিছে। আজি যদি ইয়াত কোনোবা মিছা কথা কয়, ভুল কথা কয়, কাৰোবাৰ দোষ জাপি দি এনেকা যদি কৰিব বিচাৰে, এইটোতো ভাল কথা নহয়। अब्ला जों सानैनिबो बाथ्राखौहाय खोनासंनानै आन्दाज मोनबाय।
सोर बेसेबां सैथो बाथ्रा बुंदों सोर बेसेबां नंखाय बाथ्रा बुंदों जोङो फारसेथिं नोजोर होनानै नायोब्ला UPPL नि CM प्रमद बर' सारा हारिनि थाखाय गोजोननायखौबो लाबोदों हारिनि थाखाय माखासे आसनि लाबोनानै खामानिबो मावनानै होदों हारिखौहाय दैदेनलांनो थाखाय प्लान पलिसिबो खालामगासिनो दङ आरो खालामबोबाय थादों नाथाय जों फारसेथिं ओरै बिश्वजित दैमारि सारखौ नाहरोब्ला गारबोनाय 17 बोसोराव बिश्वजित दैमारि साराबो हाग्रामा महिलारि सारनिनो सासे मावथिमोन दा बिथाङाबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा सासे मोजां लिडारमोनब्ला बिथाङा नेशनेल पार्टियावहाय BJP पार्टियाव हाबनानैहाय बेफोरबायदि खामानि मावहैग्रा जानाय नङामोन बिहाबो मोनसे हास्थायनाया बेनो जे मात्र गाद्दि रायजो राजाया जिखि जालाङा इलेक्शन सफैनोसैलाल' बिथाङाबो गावखौहाय दिन्थिफ्लाग्रा जों बयबो बुंनांगोन रायजो आरो जों नुबोगासिनो दंखायो फारसेथिं जों नाहरोब्ला बर' हारिनिफ्राय सासे बेबायदि आसाम एसेम्ब्लिनि मासिगिरि जानो हानायाबो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा होननानैबो जों साननो हायो नाथाय बिथांखौहाय जोङो बेबायदि बुंनानै जोंनि बर' हारिनि सासे चिफ फसंनोहाय जों बेखौहाय जग्यथा नङा होननानैहाय साननो हायो रायजोफोर बेहा बर' हारिनि सायाव एसेबां अननाय गैया मोनथिबाय दा बिथाङा बर' हारिखौहाय एसेबां अननाय दङमोनब्ला नेशनेल पार्टिखौहाय मानो सापर्ट खालामनानै बिथाङा गावनि हारिखौहाय जौगाना गालाङा नोंथांमोनासो मा बुजिदों बे नोंथांमोननि सायावसै नाथाय आंनि साननाय मथेब्ला जों बिश्वजित दैमारि सारखौबो एसेबां फोथायथावना होननानै साननो हाया दानिया फै जों सावरायनोसै रायजोफोर सासेया जाहैबाय बनजार नार्जारि गुबुन सासेया जाहैबाय BPF नि सासे कर्मी मावथि दा बिसोर सानैनि गेजेराव मा सोलिलायदों हयथ' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाबाय जानांगौ रायजोफोर सानैनिबो सायाव आं गोरोन्थि नुदों मानोना बनजार नार्जारियाबो जोबोद गोरोन्थि बाथ्रा बुंदों आरो बिनि सायाव जे बाथ्रा बुंबाय नैबे BPF पार्टिनि सासे मावथिया बेबो जोबोद गोरोन्थि जादों बनजार नार्जारिया बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन गोदोना हास'नायखौ आं नुदों नायगार गावथारनायखौ आं नुदों बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन बनजार नार्जारियाबो बिथांनिया एसे बांद्रायदों सोरबा सोरबाया बुंनो हागौ नों UPPL नि ना ओंखायनो बनजार नार्जारिखौहाय सापर्ट खालामदों UPPL जों UPPL होननानैहाय बुंगोन आंखौहाय आं बेबायदि सानाखै बनजार नार्जारिया जानानै थांनाय जाथायखौहाय बुरखांनायनिबो माखासे सिमा थायो बुंनायनिबो माखासे बाथ्रानि सिमा थायो नाथाय बिथाङा एकदम डाइरेक्टलि गावनि नुनाय गावनि खोनानाय गाव नुबोखानाय जाथायखौनो बुरखांनानै होनाया गाज्रि जादों दा बिथांखौ जुदि पुलिसा हमनानै लाङोब्ला अब्ला मा जागोन दा जोङो बनजार नार्जारिनि बाथ्राखौ जोङो दोनथ'नोसै ओरै जोङो बिनि सायाव सावरायनोसै रायजोफोर BPF नि सासे मावथिनि सायाव आदैयाथ' बुजिना आरो पार्टिनिबो सासे मावथि खमसे खम आदैया बुजिनांगौमोन बनजार नार्जारिनि सायावहाय एसेबां हरखाबै माब्रै केस फाइल खालामखो माब्रै एसेबां थाबैनो FIR खालामनानै होखो मानो केस होनो नागिरखो नागिर नाथाय दाहोथ' केसखौहाय एसेबां गोरलैयै जानला मोनला होनो नाङा आरो आदैनि सायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों बनजार नार्जारिखौहाय आदैया लाबोनानैहाय बा बनजार नार्जारिखौहाय ससियेल मिडियायाव निउस मिडियाफोरनि थ्रुयैहाय निमाहा बिहोनाया मोजांमोन बिथांखौहाय बेबायदि बुंनो नाङा होननानैहाय जुदि बुंबावोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गाज्रि बा गोख्रों राहा नोंथांनि सायावहाय लानाय जागोन भिडिअखौ गोख्रैनो दान बेबायदि बाथ्राखौ बुंनो हायोमोन आदै भिडिअखौ दानहोनो हागौमोन नाथाय आदै नोंथांमोनाबो बाराद्राय रागा खरा
जाथाया नोंसिनि समावनो जाबोदों बै समावहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ हारिजों हारि गुबुन हारिजों दानख्रुब सुख्रुब गावख्रुब गावख्राब बे जाथाया नंखाय नङा थार बाथ्रा बियो आदै एसेबां गरम दिन्थिनानैहाय साधारन सुबुंखौहाय केस होनो ओंखारनाया जोबोद गाज्रिनि बाथ्रा दिनै आदैनि साननाय मथेब्ला बिसोरो हजम खालामनो हायाखै लाजिनाय मोनदों धैर्य खालामनो हायाखै थिग बेबायदिनो बै समावबो बिपिएफनि माखासे मावथिफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावबोदों दा बेखौ बुंनायावहाय लाजियो आदैया बुंनांगौसोमोन बेखौहाय बुजायनांगौमोन वार्निं होनांगौमोन डाइरेक्ट मानो केस दिनै केस होनायनि सिगां 101 बार सानग्रोनाया मोजां जोंनि बर'नि माखासे लिडारफ्रा केस होयोब्ला मा जायो केसआ भारत सरकारनि आयेना रावखौबो सिनाया रायजोफोर बोराय बुरै गोरलै गेदेर गासैखौबो सिनाया ए टु जेड बिसोरो नायबिजिरनानै नों दायनिगिरिखौहाय हमगोन दिनै बे जोबनानै थांखानाय जानानै थांखानाय खुनु रावबो मिथिलायै बेफोर बाथ्राखौनो जुदि बुरखांज्लायनानै होफिननानै केस होलायबावोब्ला गाबोननि समाव जुदि बनजार नार्जारिखौ पुलिसा हमनानै लायोब्ला अब्ला सोरखौ दानथारामोन सोरमोन दानथारग्राया दानथारजाग्राया सोरमोन बबे गामिनि मा जाथि नै बेनि सायावहाय नायबिजिरनाय जागोन सिबिआइ नायबिजिरनाय जागोन रायजोफोर बेनिखायनो केसखौ एसेबां हरखाबै होनो नाङा रागा जोंनानै लाजिनानै हजम खालामनो हाया जानानैहाय मा एसे दाय मोनब्लानो केस होनाय माबा मोनसे बुंब्लानो केस होनाय बेफोरबायदि जानो नाङा बर' हारिनि गेजेरावहाय मानसिनि गोसोआ दा बेफोरबायदि थासारिनि थाखायनोथ' सिगांनि समावहाय दावराव जादों नङा होनब्ला आदै दिनैबोथ' नोंसोर हजमा खालामनो हाया माथो सोरबा सासे मानसिखौ बुजायनो रोङा माथो डाइरेक्ट पुलिस केस होनाय बुख्रुब सुख्रुब खालामनाय बेखौल'सो सेस्था खालामो माथो दिनैसिमबो आंथ' लाजिनायसो मोनदों आदै नोंनि बुंनाय रावखौहाय आरो बेबायदिथ' बुंनो नाङामोन ना केसबो होलायनो नाङामोन ना गावनिनो हारि असे बर' हारि आरो जानानै थांबाय घटनाया बेखौ बुरखांफिनबावोब्ला मा जागोन दा बेखौनो बुजियाब्ला नों माब्रै बिपिएफआव थानानै खामानि मावनोहाय रायजो राजानि थाखाय मोजां हाबा मावनो आगान सुरखो नंगौना नङा रायजोफोर ना आं गोरोन्थि बुंदों नामा आंनि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो गावनिनो बर' फिसा होननानैहाय अब्ला भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि